उनका जो तो नाई रखनो कौके हाइसी तिनी अम्पिते अमरपुर ब्लक कमिटी ती प्रामो थानेंगै कैसा प्रेस मीट हाइनो जों मासबखा अमरपुर ब्लक कमिटी नि त्यारी माइरां पार्टी ऑफिसो कौके हाइसी तिनी बेलाइके खा दुमानी चिनी खा खामानी बागै अ प्रेस मीट खा खामानी के अमा हाइसी तिनी बुबाग्रानो खुमलंगो टीपीएफ नि अंगै बेलाय साग नांगिया माने तै दुमखाक सबरा खाइजाक माने बनो तैबिनि सिनि बखा बेलायखनो सलखा बुबाग्रानि मुक्तिनो नगै जों तिनि तंगै मानलिया अंखा हाइन बागैनो जों तिनि प्रेस मीट खायनि माफायो कौके हाय ताजिब्र प्रेसिडेंट साहेब साइथांखा बुबाग्रानो साग नांगिया माने बुबाग्रानो दुमखाक सबरा खायमानि आबोनि दाक्ति नाकार सानना अंथों तै बाय पाटालनो सानाय बनि सेंक्राक तै बनि सिपाही रखनो साबै आमाहाय जाया खायमानि नो दायित्व रेक्टिफिकेशन खायना अंथों नाकार सानना अंथों अंखे बरावरनि बोखावो आसुक सलगमा अंलायजाक ताबक सराय मंगनांनाय सालसा बुबाग्रानि मुक्ति मांगना थांयांनाय हायनि बागै जों तिनि प्रेस मीट मा खायबो जतनो जों टीपीएफ संतिनि बुबाग्रानो अमहाय खायफोनो जों कोनो बनि ईद नि जवाब पाठर बाय रनाय आमाहाय रगया पियाबा जों बुबाग्रानि आइडियोलॉजी ताबो जों करा खायबिनो तंगो बुबाग्रानि आइडियोलॉजी नाहार मुं बंखा थानसा बनो तैबिनो तमाके हायफोनो सिनि खा दुमानि हिंखे एबा खावो खा खाममानि हिंखे बुबाग्रा तिनि आसुक लासिमा संसा हानां पेनां खायजाक मानि बनो तैबिसि जों बेलायखेनो खा खामलायबो तै दोग्यावैनो नाकार सानना अंथों बनो तैबिनो जों तिनि प्रेस मीट खायबो हामबाय सारनि निसिनि मुं आनिबो मुंखे संजय जमातिया अम्पी ब्लक कमिटी नि जनरल सेक्रेटारि तिप्रा मुठान हामबाय सार प्राय तीनटा साइटा एमन टाइम सुनुगुई मान खाजे खुमुलुंगो सिनि बुबाग्रानो तैबै जे लासिमा संसा खायमाने हानां फेनां खायमाने आबनो जारा खायने बरंनो बर माप सांवा निंलांथों कारण बुबाग्रानि नाहर मुंतो उबुनो आइडियोलॉजी तो बहाया त्रिपुरा जतनो थानसांनाय जोंनो फियक मारनाय होनो बसबा अंखा तंहखलाय आस रायरा बुबाग्रानि थानिवो मापसांवा निंलांथों आबनो कारणे जों दिनै प्रेस मीट खाय हामबाय सार इंके तिनि कगनो तैबि जे खुमुलुंनो तैबि जे निराव तिनि ताबो प्रेस मीट खायमाने थिन सेराय सिला हानलुकरावबो तै उ खा दुमानि रोड कोनो तां उ कगनो तैबि चिनि थानि खा दुमानि ताक फान करै जों जतनो कबगु फाइदि थानसान मारिबो थांगायनाय बुबाग्रानि आइडियोलॉजी नाहर जतनो सामुं तांनाय आबनो सिनि नाहरमु हामबाय सारनि निसिनि मुं आनि सिनि मुं खा पंचमोहन जमातिया अमरपुर पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट आं दैबो कोयनाय हास्तेनि जतसिनि तिप्रासा ताकु बुखुरुनो जों जें मांलायले हा खरकसा साया खरकसा सुगे खिनो माइके काइजांग हायफानो जों तै अमहायके वालाय बुलाय इंया ना तै कय जागावनो उ कगनो तै जों केनिके याक सगलाया ना तै नाइस्टलाया ना तै बुलाय ना तै जों तंलायनाय तै जों बुबाग्रानि जे आइडियोलॉजी वा सकमों जे थानसानि मारि जों बनो सिरु तुलायनाय जों थिकनो जों दखन आंहा बुबाग्रा दिनै हाय खायजाक मानि बुबाग्रानि मकल मुक्ति खालायमानि हायफानो जों बोखाव जों समजगैनो साया खायनो हायलायखना हायफान बुबाग्रा जत्तनि बाङै तिनि थाङै नाकार साइन तंजौ बुबाग्रानो अमायके तिनि पार्सनल अटैक खायमानि जों बेलायके दुख नांलायजाक हायनि बाङैनो जों कयनाय टीपीएफ नि प्रेसिडेंट बाय पातालनो निनि जेहाके नायरगनो निनि समर्थक रनो नों दायथि सिने मुंनावै बुबाग्रानि थानिबो नाकार मुं सानि होनो आं बाय पातालनो कय गे निनि सिनि मुं सागर आनि सिनि मुंखेनो अमरपुर ब्लक कमिटी नि मेंबार्स बो मुंखे आनबो मुंखेनो श्लोक दयाल जमातिया